खालामदों आदा गान्दानि मेसेजआ फैफिनबाय नामा होननानैहाय नाथाय आं बिथांमोननो मेसेजनि गेजेरजों सोर साबेसेनो आं रिप्लाइ खालामथ्र'नो होननानै खालामनो हायाखै दा बेनि गेजेराव आङो नोंजों मोगा मोगि दिनैनो जेन'बा फेस टु फेस आं नोंनाव सोंनाय जाबाय दा नोंथाङा मा फोरमायनो हागोन दाथ' मा होननो आंनि हिन्जावा फैफिनाखै दा दुखुनांथाव बाथ्रा आंनि बुंनांगौआबो लाजिनांगौ बाथ्रा आङो गोदानै आरोबाव आं मेसेज मोनदों आं दिनै दुखु फोरमायनो सानदों बयबो रायजो राजानि थाखाय बा आंनि थाखाय इयुनाव बयनिबो हिन्जावफ्रा बा जोंनि बर' सेंग्राफोरनि बिसिफ्रा आंनि हिन्जाव बायदि दाजाथों आंनि हिन्जावा आंनि न'आव थानानै मा जोबदोंमोन जानो जोबदोंना लोंनो जोबदोंमोन दिनै हौवाखौ खैफोदाव गोग्लैनायखायसो बे गारनानै थांदों खैफोदाव गोग्लैयाबाथ' जिबनावबो गारनानै थांनो हायामोनलै मानि थाखाय गारदों बिथाङा बिथाङा आंनि हिन्जावखौ रावबो नङा बै बिथां लांनाय हिन्जावा सासे एनडिएफबिनि हिन्जावमोन बोरै लांनो हाखो बियो आं बेनि एन्सारखौ आं लुगैयो दा बै मोनसोरगाव गामिनि सासे गावबुरा आरो सासे बिसिनाव गामिनि लिडारफोर साननाय गैयामोन नामा सासे फिसाय गोनां गथ' गथाय गोनां दाबो नायफै बिसोरो दिनैहाय आं गोदानै बुङाखै सिगाङाव बुंखादों बे बिथांमोना दिनैसिम जोंनि रायजोजों बा आंजों मानो दिनै रिप्लाइ खालामलायनो हायाखै रायज्लायलायनो हायाखै बेफोर खोथाखौ बिथांमोननि मन्त्रि बसुमतारी आंनि हिन्जाव आरो बेनि फिसाय जि आं मन्दिराव हाबहैयो फिसाला लोमजादों बिहा फिसाला दुइसिन बे बिथाङा माब्ला हाबा जाखो माब्ला फिसा खांनै सानै खांनो हाखो बियो मा बदमजों बे बिथाङा बे मन्दिरावनो आं जेराव हाबो बे मन्दिराव हाबफैयो नंखायनो अननानै बे महित टाइमाव बे मन्दिराव बे ओनसोलाव दाफै आं नोंसोरखौ निमाहा होबायमोन बिसि फिसाय नाथाय आं माबा महित टाइमाव थानाय समाव आंबो मन्दिराव थांगोन नोंथाङाबो माबा मोनसे महित टाइमाव मन्दिराव फैगोन मोगा मोगि जाबा अब्ला मा जागोन बेखौबो एसे सानदो बिखा गावनाय बा गोसो गावनायनि गेजेरजों हयथ' माबा मोनसे जाफ्लाङोब्ला आं दिनै आंनि हिन्जावनि थाखाय गान्थ्रि बसुमतारीनि थाखाय आङो दिनै बार खावलायगासिनो दंखायो नोंथांमोनहा जुदि बे साखाथि बाखाथि फैनानै लायोबा जुदि माबा मोनसे बुहुलाव जाफ्लाङोबा मोगा मोगि बेखौ आंनि दाय हमनो मोननाय नङा आं रायजोफोरनाव खावलायखायो आरो खुलुमो आं बे दाया आंनाव मोनसेबो थानो मोननाय नङा दा जाय बिथाङा जुदि बिखा बिख्लोनिफ्राय गावनि थैनिफ्राय गोजान जाजादों दा बिथाङा जुदि बे मन्दिराव फैनानै जुदि मोगा मोगि जायोबा माबा मोनसे जायोबा आं निमाहा होनाय नङा दा आंबो सानबाय थादोंमोन सिगांनिफ्रायनो माने फैफिनबाय नामासो होननानै आं सानबाय थादोंमोन खिन्थु माखासे कमेन्टनि गेजेरजों मानसिफ्रा सोंथि खालामहरबाय थायो आदा गान्दानि हिन्जावा फैबाय नामा होननानै खिन्थु फैमाराखै होननानै आं दा मिन्थिबाय दा बेनि गेजेराव फैमारदोंना फैमाराखै नोंथाङानो नोंथांनि खुगाजों फंनैसो बुंनानै लादो दाथ' फैमाराखैनो बेखौथ' हाजार बार खावलायबाय हाजार बार रायजो राजाफ्रा आंनि कमेन्टखौ बेसेबां खोनासंबावनो बेबायदि जाबाय नाथाय आंनाव दिनै आंनि बिसिया एसेबां अन्थाइ बिखा एसेबां गावनि फिसा आंगोनि फिसाखौ गावनि थैजों दानायखौ दिनै बे नागारनानै थांदों आं सानो दा बेयो महापाप बे गथ' सानै खांहैदों बे गथ'फ्रा सासेबो थाङा आरो बेनि फिसाया माबा मोनसे जानानै एम्फौ दैनानै थैगोन आरो बे बिथां गान्थ्रियाबो एम्फौ दैनानै थैनांगौ बे सिदा खोथाखा आं बेखौ राइट खोथा बुङो पापआ लासै लासै नांगासिनो दङ पापआ दा फिसाफोरनाव हमजेनबाय हमगासिनो दङ फिसा सानैनाव हमखांनानै फिसायनाव हमगोन बिनि उनाव बिसिनाव हमगोन आं डाइरेक्ट बेखौ बुंखायो बे आं जोबथेसालियाव थानायनि मोदै रथ' रथ' गनायनि हांमा सुरनांनायनि सिमां मोगथां गाबफ्लांनायनि बेनाव बे गान्थ्रि बसुमतारीनाव बे पाप दोखो दोखो नांगोन आरो पापआ नांगासिनो दङ दिनै बिहा धोरोमबो खुलुमनो रोङा बे गावनि फिसाय गदायजों खांहैनाय
गथ'आ लोमजानानै दङ बारा गोबाव गैला थेवबो दागाफैथों आरो आंहा दिनै गाव हारसिङै मोदोम गोजाल' जेबो गैया मिथिबाय आङो जिउखौ सेक्रिफाइस खालामनो हायो आरो जोबथेसालियाव जेल जानाय जायैया गिदिर खोथा नङा आङो बेखौ दिनै रायजो राजाखौ लानानै गाबोन फुङाव बिसोरखौ आङो एफआइआर खालामगोन अननानै दोनदोंमोन नाथाय आंनो गथ'फोर सानै दङ आं गथ'फोर सानैखौ लानानै जिउखौ खुंलांनो सानदोंमोन नाथाय गले गले बिसोरनि मोखां नुबाय थाबा रावबो जिरायनो गोसो गैया जिरायनो गोसो जाया होमबा नोङो होगोन एफआइआर होगोन होननानै बुंबाय थादोंमोन नाथाय माने एफआइआर होगोनखौ माने एसे सिगिथ'नानै दोनथ'बाय थानाय जादोंमोन होमबा नोङो नोंनि मिसेसनि मोखांखौ नायनानै बा गथ' गथायनि मोखांखौ नायनानै गमामायै नोंथाङा गाबोन समफोरनि गेजेरावहाय एफआइआरखौ होमारसिगोन बेखौथ' आङो जि जाबाय होननानै आङो माखासे रायजो राजानि सिगाङाव बुंदोंमोन जि जालांबाय आं बेखौ माबाथ'ला होननानै नाथाय बेयो गान्थ्रिया दिनैहाय आंजों नुजासे बै बनसंगुरि गामि सेलेखागुरियाव जि आं मन्दिराव थाङो बेबो मन्दिराव फैयो बेहाय बे फैथ'नो नांलामोन आंखौ अननानै मुहिथ' टाइमाव नोंनाव निमाहा बियो आं गान्थ्रि बे जायगायाव दाफै नोंनि फिसाया बेमार जादोंना आजार जादों गुबुनाव थां खिन्थु आंबो बाहायनो थाङो खिन्थु आंनि फिसाला बे मन्दिराव बिनानैसो आंखौ जोबथेसालिनिफ्राय बख'नानै लानानै फैनाय नों बे जायगायाव दाफै मोगा मोगि जायोब्ला नोंनि संसाराबो जोबलांगोन आंनि संसाराबो जोबलांगोन आं बेखौ नोंथांनाव आं निमाहा बियो आङो बे जायगायाव दाफै होनबाय थादों आं नोंखौ अननानै दोनदोंमोन नाथाय आङो बेखौ गाबोन फुं समावनो आङो एफआइआर होसिगोन आरो नोंथांखौ आं अनलिया होमबा रायजोफोरा साननानै नायदो मानो होनना बुङोबा नोंथांमोना आंनि जेनाखि चेनेलावहाय कमेन्टनि गेजेरजों बुंहरोमोन जेनाखि आधा घन्टानि मेसेजआ फैफिनबाय नामा होननानै दिनै आङो बेखौ कमेन्टनि गेजेरजों सोर साबेसेनो रिप्लाइ खालामनो होननानै दिनै आङो आधा घन्टानावनो खुद माने गावनि खुगानिफ्रायनो नोंथांमोनहा खोनासंनानै लादो आधा घन्टानि जेनाखि मेसेज बा वाइफ बियो दिनैसिम सफैथ'वाखै दा बेखायनो दाबो फैयोबा दाबो लायो बे बिथाङा बे हिसाबैनो आं नोंथांमोननिसिम खावलायहरो बा फोरमायहरो मानो होनना बुङोबा बिथांनि जेनाखि सना संसारखौ सिफायनानै गालांनायनि हिसाबै बिथाङा बिखा गावदों बिखा गावनानै दुखु मोननानै दिनै बिथाङा दिनै बेबादि रावखौ बुंफ्लांनांबाय दिखारनि गेजेरजों अब्लाबो दिनै आरो खोनासंनानै लाबाव नोंथांमोनहा दिनै आधा घन्टानि जेनाखि बिखा बिख्लो गावनानै जेनाखि बाथ्राखौ बुंदों अब्ला बिथांनिफ्राय खोनासंबावदो दिनै आं बे गान्थ्रि आंनि बिसिखौबो बेनि फिसाखौबो आं बिदि साव होआमोन बेनि फिसाया बिबारफोर बायदि बै बिबार बायदियाव नानिया आंनि फिसाजोआ बे समाव आङो जोबथेसालियाव थांबा 7 बोसोरल' राजाया 10 बोसोर 3 बोसोर देरसिन हो आं इसिबां खावलायबाय थादों बेखौ मानो फैफिननो हायाखै दाय बुहुला बयनावबो थायो होननानै मा दा आजिखालि आयेनानो बिदि थांबाय नामा अब्लाबोथ' खोथाया ओरै जायो जोंदि गाबोननो सोरबा गुबुन हिनजावखौ लाबोयोबा जोंखौ रायजो राजाया मा डिसिसन लागोन बिसिनि रायजो राजाया मानो डिसिसन लानो हायाखै दाबो एसेबो सावरायाखै मानो दिनै डाइभर्सनि जेबो माबा गैया पेपार गैया दिनै फाथैलाइ बिसिनायनि जेबो गैया मानो सावरायाखै हाबा जाखुमानानै ओरैनो थानो हागोन गगोन सानदों नामा बेहाय रायजो राजा गैया नामा सासे फिसाय गोनां हिनजावा हाबा जाखुमाहैनो बै मोनसोरगाव गामियाव आं मानसि नङा आं सैमा हो आं माबा दिनै रेप केसाव जेलाव हाबदोंमोन नामा बे आंखौ गारनानै थांनो मानो कमेन्ट होआखै बे बिनि बिमा बिफाखौ बनसंगुरिनि रोदा बसुमतारी बनसंगुरि बेनि फंबाय फंबाया दिनै लालाय गारलाय 3 हिनजाव लादों थंगा बसुमतारी होनो बेनि बिब'आ 7 जन हाबा लादों सिन्था खालामदो बेनि बिमानिया 4 हौवा गारदों टाइगारगुरियाव हाबा जानानै दं दा सिन्था खालाम जाथियाव थांबा बंस'आवबो थाङो होननाया बेबायदिनो दिनै बियो लाजासै गावनि गथ' गावनि थैजों सोरजिनायखौ गालांनो दिनैहाय बेनि बिमा बिफाखौ आंनो नायजोबोमोन जेथिया बिजामादैया जोबथेसालियाव आर्मि पुलिसजों हमजायो अब्ला बेयो बिसिनि न'खरा गासिबो सिलिंखार
हा 3 बिगा दंमोन फिसाजोनो फानदों गानथ्रि बसुमतारिनि बिमाया बे हाखौ सोर मोनखो बे हाखौ सोरनि फैसाजों बायखो दिनै बे हाखौ सोर फाननानै हिनजावनि केसआव सुख'नां जोबथेसालियाव NDBS आव बेनि सन्जिब बसुमतारिया म्यानमाराव ट्रेनिं होनो होननानै थांदोंमोन हमजादों 1 लाख फैसा थांदों सोर होखो बे फैसाखौ जोबथेसालिनिफ्राय गबोनानै जोंनि बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो खोथाया बेसो जादों आं मानसि नङामोन गानथ्रि नोंथ' गानथ्रिसो रुवाथि थानानै जाबाबो आग्रो मोनाखै नोङो दिनै इसे न'खर मोजां न'खरखौ गारनानै गुबुन हौवाखौ लायनानै बिराद गोजोननाय दङ खिन्थु खोथायाव ओरै फैयो माने खावनानै जायोबा सोब फिथाइया गोथावसिन जायो बे मोनसे फैयो बिथाङाबो दिनै खावनानै जागासिनो दङ दा बे कुइसनखौ नोंनो सिन्था खालामदो जाय बिथां सन्जिब बसुमतारि गानथ्रिनि फंबाय दुइसिन बे बिथाङा जेथिया म्यानमाराव ट्रेनिं जागासिनो गुवाहाटीआव हमजादों ट्रेन स्टेसनाव बेनि फंबाया आं नङाबा बोरै गबोगौमोन 1 लाख फैसा गारनानै आङो उकिलनो होनानै बेखौ आङो 3 मासजों बख'नानै लाबोदों सोरमोन बियो गान्दा नंगौना नङामोन गानथ्रि नों माबनिफ्राय नोंनि नोमफाया दंफां हानानै जायोमोन नाथुर गरनानै जायोमोन आइया बिखुनजोआ आलाय सिलाय सोर नायखो सोर बख'खो दिनै बे बड'फोरनि लाब्रानि फिसाजोखौ बोरै हाबा खालामनो मोनफैखो सन्जिबा आं बख'वाखैमोनब्ला आं सोर नों बेखौबो एसे सिन्था खालाम